So hello guys, welcome to my YouTube channel as the Moto Vlog. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बरायनाय थाबाय. So guys, आं दिनै सिमला थांदों आरोना. सिमलायाव लोगोनि दखानाव मबाइल रिपेयारिं खालामो आसला. आं बेनि दखानाव थांदों. दखाननि नामानो जाबाय MB रिपेयारिं हाउस. So guys, नोंथांमोना सोरबाफोर मबाइल फाहामनोबाथाय सिमलायाव बिथांनि दखानाव फाहामनो हागोन. भबानन्द बिथांनि नामा. नायलांबाय थादों होनबा आंनि मोनसे गोदान भिडिअखौ नोंथांमोना. भइसआ एसे थिग फैयाखै खोमा दे गाइस. आं चेकबो खालामासै, माने डाइरेक्ट ब्लग खालामबाय, डाइरेक्ट मट' ब्लग खालामबाय. बरिया आरोना दाबायदियाव थांनो, माने स्कुटि बिदि सालायनो, गारि सालायनो. बार थान्दा थान्दा एसे सानजौफुफोरा आरो सान्दुङा बारा जायोना, बेनि थाखायनो आं माने दहाय सानजौफुआव फैयासै. बेलासि जानायखाय दा आरो बेलासियाव फैबाय. आं दा अनसलि मोनदो. अनसलि माने बेखिनिखौ बारलिबार होनो. एसे सिगाङाव थांबा अनसलि मोनसिगोन. माने दा फैनायाव अनसलियावबो हाबगोन आङो. अनसलियावबो लोगोनि दखान दं, बेनाबो मबाइल रिपेयारिंआनो. आं माने मोननैयावबो एसे एसे खामानि दं आरोना. सिमलानिया बारा एसे नङा, खामानिया गेदेर नङा. नै अनसलियावसो एसेमान आर्जेन्ट खामानि दंमोन, खिन्थु इयो दाबो माने दखानखौ खुलिथ'वाखै. एसे गोबाव जागोन बायदि मोनदां इनिया दखान खुलिनाया. माने 5सोआवसो खुलियो, माने 5 PM. इयो आरो थाब खुलियोना, सानसेया थायो माने सिमलानिया. बिनि थाखायनो माने आं इयाव थांग्रोनोसै, बेनि उनाव फैगोन अनसलियाव. दाबायदियाव आरो चेकिंबो सोलिबाय थायो जोंनि गेजेराव. एकदम बिराद मा डिस्टार्ब होनाय जादों बा चेकिंआ. दाखालिबो जाना फादारा फैनानै नैयाव मा होनो, जोंनियाव सयनासि मन्दिर होननाय मोनसे दं, बेयाव फैदोंमोन. ओमफ्राय बेयाव चेकिं सोलिबाय थानो आरोना. हेलमेट गैयैनि हमजाबाय आरो फैसा भरिनांबाय आरो. लामायाबो एसे एकदमबारे गाज्रि जाथारबाय जोंनि गेजेराव. बेखिनिया माला फाहामो. बेखिनियाथ' आरो बेखिनियाव फट' लानोबो एसे मोजां जायो जानाया. बेलासि टाइमाव माने भिउआ एसे मोजां फैयो आरोना. साइडखौ अलप मोजां नुयो नै जाहा इदि साइडखै. आरो हाजोफ्रा आरो पुरा नुजोबखायो. हाजोआ ओइ मोजाङानो थाङो आरोना. भुटान रड इयो. जों भुटान थांबाय, जों थाङो. आरो भुटान खुलियाखैना, खिन्थु थांजाथाराखै. भुटान खुलिबा आरो सिङाव हाबनो होनना सानदोंमोन, दाबो खुलिला माथो. मालानिफ्राय खुलियो? आंबो माने उन्दैनिफ्राय खनसेबो हाबफेराखै. एबार जे खुलिगोन आं हाबखागोन. आं खनसेबाबो हाबगोन आं भुटानाव. भुटाननि मोनसे ब्लग लाबोगोन आङो खुलिबानो. नोंथांमोना नेना थाबानो जाबाय. गाइस, दिनै हाजोआ मार क्लियार जाखादों आरोना. माने फुरा क्लियार नुजोबखादों दिनै हाजोखौ. एकदम बिदि क्लियार नुबाथाय भिउखौ बरिया नुखायो माने. बेखिनिखौ टुक्राकुसि होनो, बेखिनि जायगाखौ टुक्राकुसि आरोना. ओमफ्राय नैजों थांबाथाय बेटबारि मोनहैयो. बेटबारि ओरै मानासबो थांजागोन होजाबो थांनायालाय. जोंनि सकजोंबो थांजायो, ओजाबो थांजायो. ओजानि मानसिफोरा ओजा थाङो. जों आरो जोंनिफ्राय आरो सकनिफ्राय डाइरेक्ट लेफ्ट साइडजों थांखायो मानासाव थांबाथाय. गाइस, नै फोथार गेजेराव बिल्डिं गंसे बरिया नुखायो आरोना गाइस. नै बिदि न'फोरा बिदि बिल्डिंफोरखौ बिदि खुला जायगायाव खानांगौ, मार बरिया नुयो माने बिदि खुला जायगायाव बिल्डिंखौ खाबाथाय. जोंनिफ्राय सिमलाया बारा एसे गोजान जाया, मथा मथि 8 किल'मिटारसो जायो, माने 8 किल'मिटारसो सिमलाया जायो जोंनिफ्राय गोजाना. थांलाय फैलाय 16 जायो. आंना आरो रेगुलार खामानि थायोना सिमलायाव, बेखायनो फैबाय थानाय जायो. थेवबाबो आं ब्लगखौ इमान खोन्थिया, माने सिमलायाव बिदि फैनाय रेगुलार फैनाय जायो नालाय. बारा एसे माने चेनेलाबो गोदान नालाय, ब्लग बानायनोबो एसे लाजिलायलाङो. मानसिफोरा खम नायो बा माने मा दं हेलमेटाव बिदि माने बुदानो नायोना, लाजियो. माने मानसिफोर बारा एसे ओंखारामोन ना, बेनि थाखायनो माने लाजिलायलाङो आरोना.
बुहुदानो सानो माने हेलमेटाव मा इदि लानानै मा बेरायबाय थायो एकदम स' गाइस जों दा सिमला मोनसिगोन नै सिगाङावनो आरोना सिमलाया दाखालि बाजाराव फैदोंमोन आङो नाथाय आं ब्लग बानायासै आरोना दाखालि माने मैया मानडेमोन ना मैया बाजार जायो माने मानडे आरो समबार आरो माला जायोमोन बिस्थिबार समबार आरो बिस्थिबाराव बाजार जायो इयाव सिमलायाव बाजारा गेदेरानो बहुत गेदेर जायो मैया फैदोंमोन आं बाजाराव एसे बाजार शपिं खालामनो थाखाय गस्ला लांबाय आपेल बिदि माने फेमिलिनि थाखायबो एसे बाजार खालामलांबाय अ गाइस सेस थाबोबाय आंना माबाया मा होनो इखो बेना गोरनियाव ब्लुटुथनि बेन लादोंमोन आं इयो थाबोबाय गैला दे नांथ'ला दे आरोना गोदान बायनांसिगोन आरो उपाय गैया माने लायफिननोबो आरो जेबो नङा एसे गाज्रि जाखादोंमोन स' गाइस पुलिस थाना मोनबाय आङो नैनो सिमला पुलिस थाना चेकिं सोलियाखै दे दिनै बासिबाय नङाबा जागौमोन आं दा सिमला मोनबाय नैबेनो सिमलाया बाजारा बेनो आरोना गाइस এই दलंखौ बारनानै इखिनिया हुजुवा गोलैगासिनो नै এই दलंखौ बारनानै एजा हुजुवा गोलैयो स' गाइस दा दसेनाव लोगो मोनफैगोन आं मोनफैबाय गाइस आं दा मोनफैबाय लोगोनि दखानाव नै आसला फाहामगासिनो सबित बिथांना सबित नै दखाना एकदमबारे पुरा मालजोंनो बुंजोबखानाय आरोना स' आं बेयावनो फैयो आरोना एनि माने हदाय फैजानाय रखमानो दे रेगुलार फैयो आङो बेखिनियावनो नोंथांमोननो इयारफन चार्जार आरो ब्लुटुथ जि नांगौ आरो मबाइल रिपेयारिं सब जागोन आरो ना इयाव ओमफ्राय आरो हलसेलबो खालामो बिथाङा नैबेनो इ नङा आरो इयो थायो इ दखानाव आरो सासे दंबावो मालिकआ दा न'आव थांदो इयो आरो ओंखाम जानो थांदों खोमा स' गाइस दा दसेनाव लोगो मोनगोन बाय बाय स' हेल' गाइस आं आरो फैबाय सिमलानिफ्राय माने सिमलानिफ्राय ओंखारबोनायाव आं खालामलायासै आरोना दखाननिफ्राय ओंखारबोनायाव ब्लगखौ स्टार्ट खालामासै डाइरेक्ट दा नै अनसलि मोनांनायाव आं स्टार्ट खालामफिनबाय ब्लगखौ स' नायलांबाय थादो नोंथांमोन आं एबार खोन्थागोन अनसलिनि लोगोनि दखानखौ मोनसिगोनानो बारा एसे गोजान गैला खाथियावनो ससेयाव आरो आं ब्लगखौ खालामबोलायासै नालाय बे ससेनिफ्राय खालामबोबाय मेंबायलै गाइस बेसे गारि सालायनो बालायलाङो सिङासो एकदमबारे रम रम मोनलायलाङोना आख्ला सायो आरो सबसे स्कुटियाव बांसिन सायो आरोना गाइस सिङा बिराद सायो स्कुटियाव खस्थ'आ बारा बाइकआव इमान इदि साया स्कुटिजों बारा एसे लं राइड खालामनो हाया माने थेवबाबो आं खनसे लं राइड खालामगोन स्कुटिजों नोंथांमोना नुनो मोनगोन गाइस आं दा मोनसिगोन अनसलि लामायावबोदि बोरमा मोसौ बिराद एकदमबारे बुंनो नाङा आरोना जोंनि जाहा माने मथा मथि नों 100नि स्पिडाव थांबाथाय ससे थांनानै ब्रेक गाखानांगोन लामायाबो गाज्रिजों बोरमा मोसौ थानायजों टप स्पिड नायनो होनबाबो माने हाया आरोना बारा जोंनि बे लामायाव स' गाइस नैजा थांबानो मोनो अनसलि माने लामा नैजा हाइवे ओरै दानना फैबानो निजा मोनगोन जायनि दखाना लामाया बे जाबाय अनसलि बाजार अनसलि बाजार आटे आटे बेनो जाबाय अनसलि बाजार फैगोन सार आगलाय बारसारबायमोन दाथाय राइट साइड आन्टी स' गाइस आं मोनफैबाय लोगोनि दखानाव खुलिदो दे ओइ नासला जबाय दं কি খবর দাদা খবর ভালে আছা না হাই হাই Hi guys. Yes. Aslani फाहामगासिनो मेकारथ' अनसलिनि मेकार
So guys आं दा दसे इयाव जनोसै जनानै एसे खामानि दं बेखौ मावग्रोना लानोसै आरोना दसे उनाव लोगो हमगोन स' बाय बाय Kali dibi, Sar? Jang, oi, Monbom. So guys, आं दा थांनो ओंखारबाय ना मा होनदो? थांसै, oi Jack. Subscribe to my brother's channel. Bye bye. Tokan kulim. Ja. So guys, आं दा थांसै. ओमफ्राय मोनाबायबो खोमसिबो जाबाय ब्लकआ बारा एसे क्लियार नुनाय नंला स' गाइस जों दा फैबाय दखाननिफ्राय माने खोमसिबो जाबाय दा आरो ब्लकआबो बारा एसे क्लियार नुनाय नंला आं ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुयोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ना माने माबायदि नुदों आंनि भिडिअखौ स' नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय गाइस